नामा बजकुमार ब्रह्म बियो पुमाक्रानि क्लास 8 आव फरायगासिनोमोन। बियो बैसोआ 13 जादों। नों मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। लोगोफोर गोबां दुखुनांथाव बा लाजिथाव मोनसे जाथायनि सायाव आपडेट भिडिअ लानानै फैदों आरोना। भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलां, मानो होनब्ला भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबासो मोजाङै मिन्थिनानै मोनगोन। सासे बोराया गावनि फिसौजोखौनो देहानि सोमोन्दो लाखिनाय नैबे जाथाया चिरां जिल्लायाव जादों आरोना। बियो बिथांमोना जिखुनु भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय, गोबां लासिं सिं जाथाय आरोना। बे जाथाया सासे 13 बोसोरनि सासे हिनजावसा गथ'खौनो गावनि बिबौआनो जिनाहारि बा देहानि सोमोन्दो लाखिनायनि थाखाय दा पुलिसजों हमजाबाय। हमजानायाथ' हमजाबाय, दा गोबां लासिं सिं बाथ्रा आरोना जोंनि बर'फोरनि सायाव। मानो होनोब्ला सासे गावनि फिसौ, बेबो सासे बिबौजों फिसौजों बेफोरबायदि जालायनाया गोबां लासिं। जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबा मिन्थिनानै मोनगोन क्लियारै। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाबानो जाबाय। जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय, हरसे उदै साबाय। जों अजानावबो लांबाय, दै जारिना होफैबाय। आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै। ओमफ्राय हरसे नामायथारा, सानायानो नामायथारा, ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय। डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरबाय। लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों, बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय, राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय, बिनाव बिजि गंनै थुबाय। थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय। ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ, आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा? बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय, फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय। ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा? बेयाव खालामदों, अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव। नामा बजकुमार ब्रह्म बियो पुमाक्रानि। दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो। आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया। लांजाबाय, दा लांजाबाय। बेयो आंनि बिहाव जायो, आंनि बिहावनि फंबायसो। जोंथ' मिन्थिया, गाव होनदों खेबनै बानायदों होनदों। जों जेबो मिन्थिया, माने खिन्थायाखैबो गथ'आ, न'आवबो जेबो खिन्थायाखै। स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो, बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव। जायो लोङो, साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो। जेबो प्रब्लेम गैयामोन आरो। मानसिया उदैयावबो नुस्राङाखै, बोरै हमनो हागोन जों? जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन, बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय, आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो, गाव साजाखौ मोनखानांगौ, बेनो आरो आंनिया। फरायनाया बे 1st डिभिजन थाङो, सब समाय रल नं 1 थांखायो बियो। क्लास 8 आव फरायगासिनोमोन। बियो बैसोआ 13 जादों। नों मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय, हरसे उदै साबाय। जों अजानावबो लांबाय, दै जारिना होफैबाय। आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै। ओमफ्राय हरसे नामायथारा, सानायानो नामायथारा, ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय। डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरबाय। लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों, बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय, राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय, बिनाव बिजि गंनै थुबाय। थुनानै
रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय प्रबाबल माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों उमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म बे पमाक्रानि दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबायसो जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनिया आंनि फिसानि जिहेतु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ बेनो आरो आंनिया फरायनाया बे 1st डिभिजन थाङो सब समाय रल नं 1 थांखायो बियो क्लास 8 आव फरायगासिनो मोन बियो बैसोआ 13 जादों आं फिसाजोना रिया ब्रह्म आरो उन्दैया जिया ब्रह्म बियो रिया ब्रह्म बे फिसाजोआ रिया ब्रह्म आंनिया बन्दना ब्रह्म गामिया पमाक्रा